नोंथांमोननि अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशना नोंथांमोना साफा साफा बेनि मावथिमोन जोहोलावमोन। दा बर'नि गेजेराव गोबां आफादफोर दं, एबसु बनसु बायदि बायदि गोबां आफादफोर दं। थेवब्लाबो जे नोंथांमोना बे बैसोआव बड'लेण्ड दाबिनो ओंखारबोदों, बेनि गुबै जाहोना मा? नोंथाङा एसे फोरमायहरदो रायजो राजाफोरनो। गोजोननाय थाबाय। जोङो बे बोराय बैसोआव ओंखारफैनायनि मेइन उद्देश्यआ जाहैबाय जोङो बिएसि सुक्ति, बिटिसि सुक्ति आरो बिटिआर सुक्ति बे सुक्ति खालामनायनि गासिबो दफायानो जाहैबाय सेपारेट स्टेटनि गासिबो गाहायाव आन्दोआव जों दिनै रायजो राजाफ्रा गोबां नोंथांमोननि जे जस बेखौ नुनानै रायज्लायदों, वेलकाम खालामदों। नाथाय मोनसे प्रश्न सिखारदों जे नोंथांमोना दासिमबो मास डेमनस्ट्रेशन बायदिसिना प्रग्राम मास गेदारिं बेफोरखौ लानाय जायाखै। बेवहाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे कनफिउस फैदों जे नोंथांमोना बड'लेण्डखौ मा पलिसिनि गेजेरजों मोनफुंनो हागोन, बेखौ रायजो राजानो नोंथाङा फोरमायहरदो। बे बाथ्राया माखासे जोबोद गोनां। नोंथांमोननि अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशना नोंथांमोना साफा साफा बेनि मावथिमोन जोहोलावमोन। दा बर'नि गेजेराव गोबां आफादफोर दं, एबसु बनसु बायदि बायदि गोबां आफादफोर दं। थेवब्लाबो जे नोंथांमोना बे बैसोआव बड'लेण्ड दाबिनो ओंखारबोदों, बेनि गुबै जाहोना मा? नोंथाङा एसे फोरमायहरदो रायजो राजाफोरनो। गोजोननाय थाबाय। जोङो बे बोराय बैसोआव ओंखारफैनायनि मेइन उद्देश्यआ जाहैबाय जोङो बिएसि सुक्ति, बिटिसि सुक्ति आरो बिटिआर सुक्ति बे सुक्ति खालामनायनि गासिबो दफायानो जाहैबाय सेपारेट स्टेटनि गासिबो गाहायाव आन्दोआव जों आरो जोंनि बर' जाथिनि बड'लेण्डआव थानाय जाथि हारिफोरनि जोङो जौगानायफोरखौ जोंनि बरंसो बुंनो थाङोबा बर'फोरनि जौगानायनि माखासे हाबाफारिखौ जों बावहाय नुनो मोनाखै। बरंसो जोङो बर' जाथिया लासैनो गोदोसोलांनाय, गोग्लैसोलांनाय नुनाय जादों। आरो जोङो बे खार'नावनो जोंनि उद्देश्यआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि डिभाइड आसाम 50-50 न बड'लेण्ड न रेस्ट बे गाराङा जोंनि नैबे दासिम बोराय बैसोआवबो जोंनाव बे सेपारेट स्टेटनि माबायानो रिंखांफैबाय थायो। आरो जोङो बे मोनफुङै जोंनि सिमां, बे सिमांखौ जाफुंहोनो थाखायनो जोङो जाहाथे जोंनि सेपारेट स्टेट मोनागौमानि नैबे बोराय बैसोनि मानसिफ्रा जोंनि सेपारेट स्टेट बिनायनि मोनसे हानजा बादियै जोङो मोनागौमानि जोङो आवाज होलांबाय थानो हायो। बे खार'नावनो जोङो बे जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशनखौ दाफुंनानै लानाय जादों। दिनै रायजो राजाफ्रा गोबां नोंथांमोननि जे जस बेखौ नुनानै रायज्लायदों, वेलकाम खालामदों। नाथाय मोनसे प्रश्न सिखारदों जे नोंथांमोना दासिमबो मास डेमनस्ट्रेशन बायदिसिना प्रग्राम मास गेदारिं बेफोरखौ लानाय जायाखै। बेवहाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे कनफिउस फैदों जे नोंथांमोना बड'लेण्डखौ मा पलिसिनि गेजेरजों मोनफुंनो हागोन, बेखौ रायजो राजानो नोंथाङा फोरमायहरदो। बे बाथ्राया माखासे जोबोद गोनां। नंगौ, जोङो मास गेदारिं खालामनो हानांगौमोन, जेन'बा धरना सरना होनो हानांगौमोन। नाथाय जोङो माखासे रांखावरिखौनो बुंनांगोन। माखासे थाखा फैसा थायोबासो माने माखासे जोङो गोबां सुबुंखौ लाबोनानै जोङो धरना बा मास गेदारिं मास रेलि खालामनो हानाय मोनसे सुबिदा फैयो। नंगौ, जोंजों गोबां मानसियानो सापर्ट दं। नाथाय जोंनि बे आफादा दिनै बिबायना खुबायना खालामनानै जोङो दिल्लीयाव थांनो गोनां जायो। आरो बिथांमोनहा जाय
गोसोआव गोनां बिथांमोना हरो आरो बिथांमोननाव बिनानैनो जोङो दिनै बे आफादखौ सोलिबोनो गोनां जादों। जुदि जोङो गोबां बेफोरबादि प्रग्राम खुंनो थाखाय थाखा फैसा दरखार जानायनि थाखायनो जोङो नैबे मास रेलि मास गेदारिं बेफोरबादि हाबाफारिखौ जों खुंबोनाय जाया। सिगां सान्दि जोङो 2022 12 डिसेम्बर खालि जोङो डिसि अफिसाव सेन्ट्रेलैनो मिरु आफादानो जोङो मोनसे डिसिनो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन। बावहाय जोङो एसे गोबां सुबुंफोर लानानै मावथि फारिफोर लानानै जों क'क्राझारावनो बे प्रग्रामखौ खुंनाय जादोंमोन। बिनि उनाव जोङो बङाइगाव काजलगावआव रिलिजियास प्रेयार प्रग्राम मोनसे खुंनाय जादोंमोन। बावहायबो गोबां सोद्रोमाफोर नुजानायनि गेजेरजों गोबां जाथि गोबां धर्मखौ लानानै जोङो सेपारेट स्टेटनि मुङैनो जोंनि मास गेदारिंखौ श' खालामनो थाखाय बे हाबाफारिखौबो जों खुंनाय जादोंमोन। नाथाय जोंखौ रांखावरि बेलानि थाखायनो नैबे आफादखौ एसे सानब्लाबो सानख'नो हायै आरो मावब्लाबो मावफुंजोबनो हायै बे खामानियाव जोङो थायो। बिदि होननानै जोङो दिल्लीयाव थांनाय हाबाफारिखौ जोङो नागाराखै। मानो होननानै बुङोब्ला मास गेदारिं मास रेलि आरो धरना सरना होनायनिफ्राय जोङो सानै साथाम बा साब्रै साबाजोंनो दिल्लीयाव थांनानै मिरु बिफाननि बिबानगिरिफोरजों सावरायहैनो हायोबा बियो साबसिन जागोन। बे मन्त्रखौ लानानै जोङो दासिमबो पार्लियामेन्ट सेसन मोनफ्रोमबो जों हगारबोआखै। जागायजेननायनिफ्राय जुरिजेननायनिफ्राय जोनोम जाजेननायनिफ्राय जोङो दिल्लीयाव थांनाय प्रग्रामखौ नागाराखै आरो दासिमबो जोंनाव डेलिगेसन टिमा दिल्लीयाव सौहैनानै दंहैयो। आं दिनै एज ए भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै सेन्ट्रेल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै बेखौ भैरब खुन्दआव दानाय बिथांमोना स्रोदै दाखुमानाय मोनसे एक्स भलन्टियार फर्सखौ लानानै गोदान बडि दानायखौ आंनिफ्राय मोनसे आं बिबुंथि हरो जे बेखौ जों कन्डेम खालामो। बेखौ जों मानिनो हाया। जिहेतु दासिमबो बेखौ जेनेरेल मोनसे कनफारेन्स खुंनाय जायाखै बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ लानानै। बेनिखायनो आं बे जिनिसखौ दानि थाखानाय दिल्लीयाव आल'सना खालामनो थांनायजों लोगोसे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि सोद्रोमाफोरजों लोगो लानानै आं दिनै मोनसे कन्डेम खालामहरो। बे भैरब कुन्ड 16 थारिखआव दानाय गोदानै बडि दानायखौ जोंनि तरफनिफ्राय जों बेखौ कन्डेम खालामहरनाय जाबाय। नोंथांमोना इयुनावहाय नोंथांमोननि बे हान्थिनाय लामायाव रायजो राजाफोरखौ मा रोखोम जाजानो लुगैयो आरो रायजो राजाफोरनिसिम नोंथाङा सासे एक्स भलन्टियार फर्सनि दैदेनगिरि जानानै मा बुंनो लुबैयो, मा मेसेज होनो लुबैयो? जों रायजो राजानिसिम जोङो थांखाबाय आरो बयबो बर' हारियानो रायजो राजाया मिथिजोबखाबाय जे आलादा हादोर बिगासिनो दङ फुराना वार्कारफ्रा एक्स भलन्टियार फर्सफ्रा। बेनिखायनो जोङो राजि दं। जोंनि तरफनिफ्राय मा नांगौ, मा हानजा हुननांगौ, बा माबा मोनसे हाइरड ब्लक खालामनांगौ ना गणतान्त्रिक हिसाबै थांनांगौब्ला जों बिथांमोनखौ मदद होगोन होननानै जोङो मिथिनो मोनखाबाय।